Shootingनि practice जागासिनो दं जोंना फोथार गेजेराव Shootingनि practice नायलांबाय थादो नै जोंना सारा आरनाय बान्दि लले ভালো হবে বলে দোকান চলা ফলাই সাউন্ড লাই जागोन बैसाथे एसे तो दांनो हो एक्ट्रेसखौ खालियाव लाखौ किनुआ बुंना लांनाय जेसे किनुआ बुंना लांनाय लाखौ नङा एक्ट्रेसखौ एसे दांनो होनांगौमोन दांहां जानो होनांगौमोन दांनोनो होस्लाबासै एसे दांनो हां जानांगौ बेयावसो हमा आरो बे जायाखै एखे जाथारासै मा जागोन बेखौनो होनांगौसो मनिकाखौनो होनो मनिकाखौ एसे फेसन ओरैनो एक्टिंखौ